गिबि गिबियाव खौरांगिरि आरो गासै फुटबलरा रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोसिनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। दा बे बेलायाव आं बेखौनो बुंनो सानदों जे आसाम फुटबल एसोसिएशननि दैदेननायावहाय जोंनि फुटबलरानि सिङाव थानाय काजिगावआव थानाय एसएनबि स्टेडियामावहाय फैगौ 5 नभेम्बरनिफ्राय आसाम स्टेट प्रिमियार लिग जानो थांगासिनो दं। बिनि थाखाय जों गासै क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशना रेडि जानानै थाबाय। बुंनो थाङोब्ला दा अलमस्ट गासैबो रेडि जोब। जों सानदों मोजाङै मोजां खेलाया जाफुंगोन। दा आं गासै क'क्राझार ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जिहेतु बे खेलाया मोनसे गिदिरथार मोनसे खेला, आसाम स्टेट प्रिमियार लिगआ बुंनो थाङोब्ला देग्लायनो गिबिसिन आरो बे अल आसाम लेभेलाव बिराद गिदिर मोनसे खेला। गतिके आं बेखौनो खावलायगोन जे गासै क'क्राझार ओनसोलनि आइ आफा रायजो राजाया जाहाथे फैनानै खेलाखौ नायफैयो आरो जोंनि खेलाखौ सामलायग्रा बा सामलायगिरि बिथांमोनखौ जाहाथे मदद होफैयो, बेखिनिखौ आं खावलायगोन। नोंथांमोननि नैबेयावहाय फुटबलनि एसएनबि स्टेडियाम मोनबेसे हानजायाव बाहागो लाफैगोन? बेवहाय गासै जोंनि हम माबाया जाहैबाय, टिमा जाहैबाय खोरोमदाव एफसि। खोरोमदाव एफसि भार्सेस जेनेबा 11 स्टार्स एफसि मोनसे दं, मरानबो दङ बेवहाय, गबिन्द बसुमतारी एफसि। बेबायदि गासै 8टा खेला जागोन। माने 7टा खेला माने 8टा टिम दं गासै। गासै नायगिरिफोरनि थाखाय मोनसे जों लादों, लानाया लायाखै नङा, जोंहा मोनसे खरस दङथ'। बे हिसाबै जों नायगिरिफोरनि सुबिदानि थाखाय गेलारियावहाय 40 रां आरो बेनिफ्राय जेनेरेलनि थाखाय 30 रां लानाय जादों। मा रोखोम साखाफारा जानानै दं दा बेखौनो थाखाय? बुंनो थाङोबा अलमस्ट रेडिथारसै। आसाम फुटबल एसोसिएशनफ्राबो अबजार्भार बिथांमोना नायफैबाय, पसन्द जादों। माने जोंनि एडभान्स जानायखौ थेंक्स होदों। गतिके फ्राय रेडि आरोखि गासैबो। जोंनि थानाय बेबस्था बे एकमडेसन बेबो जाबाय। जानायनि थाखाय बेखौबो जों उनाव सिन्था खालामगोन। बेनिफ्राय पेन्डेलाबो फ्राय अलमस्ट फाइनाल, फिल्डआ रेडि जाबाय, ग्राउन्डआ, आरो बेनिफ्राय स्टेडियामखौ एसे रं सं होनाय जादों। इउरिन लेट्रिननि थाखाय बेबस्था खालामनाय जादों। बेफोर गासैबो फ्राय रेडि जोबसै आरोखि, जागोन। আপোনালোক নিউজ চেনেল সকললৈ পোনপ্ৰথমে মই মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা তথা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু লগতে সমূহ পৰ্বতজোৰাবাসী ৰাইজলৈ মোৰ নমস্কাৰ থাকিল। তো আজি এই নিউজ চেনেলৰ যোগেদি মই এইখিনি অৱগত কৰিব বিচাৰিছোঁ আমাৰ সমূহ পৰ্বতজোৰাবাসী ফুটবল প্ৰেমী ৰাইজলৈ। আগন্তুক 5 নৱেম্বৰৰ পৰা আমাৰ অসম ফুটবল সন্থাৰ দ্বাৰা আয়োজিত হোৱা আসাম ষ্টেট প্ৰিমিয়াৰ লীগ অৰ্থাৎ ASPL আমাৰ পৰ্বতজোৰা কাজিগাঁও SNB ষ্টেডিয়ামত হ'বলৈ গৈ আছে। তো গতিকে সকলো ফুটবল প্ৰেমী ৰাইজক আমাৰ এই খেলখনত আহি পেলাই যাতে সহায় সহযোগিতা কৰে আৰু যাতে সকলোৱে আহি পেলাই আমাৰ এই খেলখন যাতে উপভোগ কৰে, তাৰ কাৰণে পৰ্বতজোৰা জিলা ক্ৰীড়া সন্থাৰ পৰা মই সকলো ফুটবল প্ৰেমী ৰাইজক মই আমন্ত্ৰণ জনাইছোঁ। অলমষ্ট আমি ৰেডি হৈছোঁ বুলিয়ে ক'ব লাগিব। ইতিমধ্যে আমাৰ পৰ্বতজোৰা ষ্টেডিয়ামখনৰ ৰিপেয়াৰিং অলমষ্ট প্ৰায় শেষ হৈছে আৰু আমাৰ গ্ৰাউণ্ডো প্ৰায় অলমষ্ট শেষ হৈছেই আৰু পেণ্ডেল অলৰেডি ৰেডি হৈ আছে। তো গতিকে ইয়াত কোনো ধৰণৰ প্ৰব্লেম নহ'ব বুলি মই ভাবোঁ। আৰু ইতিমধ্যে আমাৰ অসম ফুটবল সন্থাৰ পৰা আমাৰ অবজাৰ্ভাৰ আহি পেলাই অবজাৰ্ভ কৰি গৈছে, এখেতে সন্তুষ্ট হৈছে আৰু আশা কৰোঁ আমাৰ ইয়াত কোনো ধৰণৰ সমস্যা নহ'ব বুলি। তো টিকেটৰ হাৰ আমি লামচাম কিবা এটা, যিহেতু আমাৰ টেণ্টেটিভ এটা খৰচ থাকে খেলখন চলাবলৈ হ'লে, গতিকে লামচাম এটা গেলাৰীত আমি 40 টকা টিকেট লৈছোঁ আৰু জেনেৰেল হিচাপে 30 টকা আমি টিকেট লৈছোঁ আৰু